गसाइगाव महकुमा सिंनि आसाम बंग सिमानि माकटाइगाव गामियाव आगु रंजालि बैसागु फालिदों। गोदान बोसोर रंजालि बैसागुखौ बरायनायजों लोगोसे रंजानाय आरो बयनिबो गेजेराव खौसेथिखौ नोजोर बोनानै माकटाइगाव गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनै सानसेनि हाबाफारिजों नैथि आगु रंजालि बैसागु फालिनाय जालाङो। सानसेनि हाबाफारिजों खुंनाय आगु रंजालि बैसागु फालिनाय हाबाफारियाव मोसानाय, मेथाइ खननाय आरो बैसोगोरा सुबुंफोरखौ मान होनाय, उन्दैखौ अननाय बोर होनाय हाबाफारिफोरा जालाङो। थांनाय बोसोरनिफ्राय देग्लायबो नैथि खेबनि थाखाय बैसागु फोरबोखौ रायजोयैनो गाजा गोमजायै फालिनाय जादों आरो बे फालिनायाव जोङो बेहाय माखासे मोसानाय, मेथाइ खननायनि कम्पिटिसन सोलिगासिनो दङ। जोङो बेखौ कम्पिटिसन हिसाबै बादाय होनानै जोङो बिसोरनिफ्राय फार्स्ट आरो सेकेन्ड बासिनाय जागोन आरो बेनिफ्राय जोङो बे बैसागुनि नामैनो गोदान बोसोरखौ बरायनाय नामै जोङो आफा अबंलावरिनाव जोङो लोगोसे रायजोयैनो जोङो आर'ज गाबदों जाहाथे फैगोन दिनफ्राव जाहाथे आफा अबंलावरिया जोंनि जिउ सोलेरखौ मोजाङै मोजां दैदेनलाङो, जोंनि इयुना जाहाथे मोजाङै मोजां सोरखिलाङो, बेनि थाखाय मिजिंथिनानै जोङो आफा इसोर अबंलावरिनावबो जोङो बोर बिनाय जादों। बेजों लोगोसे जोङो फुंनि हाबाफारि हिसाबै जोङो जाहाथे जोंनि बे बैसागु फोरबोआ जोरनानै थाबाय थायो बेखौ नायनानै जोङो आलारि बाथि सावदों, फिरफिला दिखांदों आरो बेनिफ्राय जोङो गोदान बोसोरनि नामै जोङो गेदेरफोरखौ उन्दैफ्रा मान बावदों आरो गेदेरफ्रा उन्दैफोरखौ आशीर्बाद होदों। बे आयदाफारिखौबो जोङो दिनैनि बे बैसागु फोरबो फालिनायाव जोङो लाफानाय जादों। दा आरो जोंनि बे गामिनि माखासे गेदेमा जायफ्रा रोंगौथि गोनां बिसोरनिफ्राय जोङो माखासे बिबुंथिबो लाखिनाय जादों। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलेट मार्शेल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि चापागुरि पेन्सिल सिलेट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ चापागुरि पेन्सिल सिलेट मार्शेल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय चापागुरि, लावज्रिपारा, दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि चापागुरि पेन्सिल सिलेट मार्शेल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ चापागुरि पेन्सिल सिलेट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलेट मार्शेल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। चापागुरि पेन्सिल सिलेट मार्शेल आर्ट्स एकाडेमि।